खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय आरो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय। दिनै आरोबाव नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। बे भिडिअ नोंथांमोननो जोंहा मेदाम ससि ब्रह्मआ 1 मिनिटनि सल' फरायनानै खोनासंहोगोन। नोंथांमोना अननानै खोनासंलांलायदो। 1 मिनिटनि सल'। सासे मानसिनो बेसेबां हा नांगौ? दिनै मुलुगाव धोन सम्पतिनि खांखुवा जाजोबथारबाय। रांनि थफ्ला थानायखौसो सिनायो, नाथाय गियाननि थफ्ला थानाय सुबुंखौ रावबो सिनायनो थांलिया। रांजोंसो मुलुगखौ रुजुदों, नाथाय गियानखौ मोनदांनो हायाखै। बे मुलुगाव जायहा रां दं बेहासो जेबो दं होनना सानना लादों। बे राङा बेसेबां जोरथाय दं एबा गैया बेखौथ' रावबो बुजिना मोना एबा सानस'नो हायाखै। राङादि सुबुंनि जिउआव दैनि फेंफोना बायदि बेखौ सानस'नोनो सम मोनाखै खोमा मुलुगनि खायसे मानसिफ्रा। जेब्ला सासे मानसिया गावनि जिउ मोनसेयाव माबा खैफोद जाफ्लांबा हाजार हाजार एबा खौथि खौथि थाखायाबो खामानियाव फैनाय नङा। अब्लासो सुबुं माहारिया नागिरगोन जिउआव मा जिरादा गोनांथार जानानै फैयो। बेखौ आं उइलियाम शेक्सपियार लिरनाय सोनाबनि सल' मुंनि मोनसे सुंद' सल'निफ्राय एसे हेफाजाब लानानै लिरनाय जादों। सल'आ नै एरै। सासे मानसिखौ गुबुन सासे मानसिया थिनबाय जे नों फुंनि सान ओंखारनायनि सिगां फुंनि जाग्रा जाखांनानै गंसे फिरफिला लानानै मोनसे जायगानिफ्राय जागायजेननानै एबा फुंनि 5 बाजिनिफ्राय बेलासिनि 5 बाजिसिम सान हाबनायनि सिगां बे जाथाखौ लानानै बेसेबां बिघा नों आवग्रिनानै लानो हायो, बे हाया नोंनि जाजोबगोन। अब्ला बे मानसिया फुंनि 5 बाजिनिफ्राय जागायजेननानै जाथाखौ लानानै हागौमानि खारगासिनो थायो, सानजा सोनाब सा खोला दिग मोनब्रैथिंबो। जेब्ला खारै खारै गेजेर नांहैबाय अब्ला साना हाबहां जाबायमोन। बियो नुहुरबायदि साना हाबनो हमबाय आरो बियो सानबावबायदि सान हाबनायनि सिगां बियो गिबि जायगाखौ मोनहैनांगौ। बेनिखायनो बियो बेसेबां हायो एसेबां बोलो होसार होसार खारनो हमबाय। नाथाय खारोसो खारो बियो गिबि जायगाखौ मोनहैनायनि समखौ नुहुराखिसै। बेनिखायनो बियो एबार बांसिन गोख्रै खारनो हमनायसै। नाथाय जेसेबां नाजायो एसेबांनो बियो मेंनाय मोननायसै। उनाव मेंनायखौ मेंनाय होनाबालानो जिउआव जेसेबां बोलो दंमोन बेखौ बाहायजोबनानै खारनो हमनायसै। नाथाय जोबथारनायाव सान हाबनायजों गाव खारनानै मेंग्रुनाय देहाजों गिबि जायगासिम खुनुरुखुम सहैनायसै आरो बे जायगायावनो सलादें गोग्लैनानै थानायसै आरो बिनिफ्राय माब्लाबाबो सिखारफिननो हायाखिसै। बिनो दा गावनि आन्था गाव जेसेबां गुवार जेसेबां गोलाव जखानि नांगौ बेखिनि हायावनो बिखौ फबनाय जानायसै। माने 6 फुट गोलाव आरो 6 इंसि गुवार हाखराव गोदो गोदो अरायनि थाखाय उन्दुलांनायसै। सल'आ बेखिनियानो आरोना। सासे मानसिनो बेसेबां हा नांगौना? 6 फुट 6 इन्सिल' नांगौ ना होमबा? थेवबो मानसिया मा थोआ लोमा जाहैबाय आरोना। बेखौ शेक्सपियारा लिरनाय माने सोनाबनि सल' बिनि हेफाजाब लानानै लिरदों आरोना। बेबायदिनो दं आरोना। जेनेबा जेसेबां मोनो एसेबां माने मानसिया लुबैयो आरोना। धोननि लफिया खांखुवा माने नांगौआ जोबनानै थाया आरो जेनेबा बेखौबो नांगौ बेखौबो नांगौ माने गोसोआव जोंहा मोनसे माबा आरोना लब फैयो आरोना। बेबायदिनो माने बुंनो थाङोबा लब नङाब्ला आरो माहाजोनबो जानो हाया। बेनिखायनो लबाबो थानांगौ नामा? नाथाय बांद्राय लब थाबाबो फाब जायो। माने गावनो जिउखौ फोजोबना लानांगौ जाहैबाय ना होमबा? मेंबाय ना होमबा? नांगौनि बारा लब जानाङा होनदों आरो नांगौनि बांद्राय माने बोलो बाहायनानै खारै खारै बेखौबो नांगौ बेखौबो नांगौ बेबायदि माबायाव माने उनाव गावनो माने देहायावनो गोरोबलांनांगौ जाबाय आरो बेसोराना। बिनि सायाव नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबाय बिथाङा। आरोबाव दोंसे सल' फरायबावगोन होनदोंना नों? आरोबाव बिथाङा दोंसे सल' फरायबावना खोनासंहोगोन जोंनो। हर गेजेरनि मोनसे सिमां। सानसेखालि हराव आं गोदो गोदो उन्दुलांफुनाय समाव ओरैबायदि मोनसे सिमां नुबायना। बे सिमाङा माने मिनिथावा बोराबथावाबो। बाथ्राया बादायनाय नङा। आं सिमाङाव जेरै नुदोंमोन बिब्दिनो लिरनानै रायजोफोरनिसिम फोरमायथिनो सानदों।
रायजोफ्रा फोथायोना फोथाया बे रायजोफोरनिसो बाथ्रासै। सिमाङा नै ओरै सल'सो नालाय सल'सो सिमाङा नै ओरै जों हौवा हिनजाव सानैजों थिखना नांलायलायदोंलायनो संख्रि फानलु हालदै मस्ला थाव साबोन गाननाय जोमनाय गथ'फोरनि फरायनायनि खरसा थाखा फैसानिफ्राय लानानै बेयाव आं बोराइजों जेथ नांनानै अखा नायसि नायसि फुङावनो फार्स्ट गारि गाखोना बरमासिम थांबाय। बरमायाव ओंखारनानै आं MLA नि न' नागिरहैबाय। नागिर उनाव थाग थिग MLA खौबो लोगो मोनहैबाय। MLA आ आंखौ नुनाय लोगो लोगो सोंबाय मानो फैदों मा नांगौ बायदि बायदि। फिननायाव आं बुंनायसै सार जोंहा थाखा फैसानि जोबोर जेंनायाव गोग्लैनानै दं। न'खर सालायनो थाखाय आरो गथ' सानैखौ जाहोनाय लोंहोनाय गाननाय जोमनाय आरो फरायहोनाय फारफ्रोमनिफ्रायबो प्रब्लेम जानानै फैदों। फारसेथिं हा हुबो गैया खेथि बाथि खालामना जानोबो। बेनिखायनो नोंथाङा अननानै आंनो मोनसे फिसा साख्रि खालामना होथारदो। फिननायाव MLA आ बुंनायसै आंनि आखायावथ' दा बिब्दि साख्रिनि पस्ट गैया। आं नोंनो मोनसे मा साख्रि होथावथाव दं आं साननानैनो मोनाखिसै। अब्ला आं गुरै आर'ज गाबनानै बुंनायसै माबा मोनसे राहा खालामनानैबाबो होथारदो सार नङाब्ला आंहा मोनसे राहा होननाय जेबो गैथारा। अब्ला सारा दसे सम थाथ'नानै एबा सानहाबनानै बुंबाय दे बिदिब्ला नों बे आं थाग्रा रुमखौनो सानफ्रोमबो साफा खालामग्रा जादो। अब्लानो आं नोंनो दानसेयाव 500 रां बेथन होगोन। अब्ला आं जोबोर खुसि जानानै बुंनायसै जागोन सार। आं गोसो सिरि सिरि सानखोमानायसैदि बेनिफ्राय आरो मा साबसिन साख्रि थाबावनो हागौ। रुमल' साफा खालामनायावनो 500 मानि रां मोनोब्ला आरो माथो नांबावगौ। बै दिननिफ्रायनो आं सानफ्रोमबो फुं बेलासि MLA नि न'खौ बुस्रिस्रां लिरस्रां साफा खालामबाय थाग्रा जानायसै। बिब्दिनो मावै मावै सानसे समाव आं हरखाब गोसोआव सानखांगारनायसै बिसोरहा दिनै बिसि फिसाय फिसा फिसौ जयै मिलि जुलि रुजु रुमु रायजो जालायगासिनो दं। अब्ला आंहाबोथ' फिसाय दं गथ' सानै दं। आं बिसोरखौनो अननानै मिलायलायनानै गथ' सानैखौ बोजबनानै फिसायनि न' गंसेखौनो मोजाङै साफा सुफा खालामनानै ग्रें ग्रें रुजु रुमु गोसो खुसि रायजो जानो हागोन। फिसायनि न'आनोथ' आंनि न', गथ' सानैयानोथ' आंनि सम्पति। बिसोरखौनो आं मोजाङै जोथोन लाब्ला देनां देरनानै बिसोरनो गोरों गोरा जाना रां रुफा खामायनो हागोन। अब्ला आं मा साननानै फिसायजों नांलायनानै गथ' सानैखौ गारखोमा बोनानै बेयाव 500 रांनि गलाम जानानै थाफैखो। बिब्दि साननानै आं MLA न'निफ्राय थफ्ला थफ्लि लानानै सिरि सिरि खारखोमा बोनायसै। बे खारखोमा बोनायावनो आं सिरि मोनो। जेब्ला सिरि मोनो अब्ला हरा सोरांथारबायमोन। आंनि बोराय आरो गथ' सानैयाबो आंनि सेरावनो गोदो गोदो उन्दुगासिनो दंमोन। सिमांनि बाथ्राखौ सानखांनानै आं हारसिंनो सिरि सिरि मिनि खोमा गारनायसै। दिनै नोंथांमोननि सेराव जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ दोंनै 1 मिनिटनि सल' फरायनानै खोनासंहोबाय। नोंथांमोना खोनासंनानै गोजोननाय मोनबाय जानांगौ। दिनै जोङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो आगान सुरबाय। जोबनायाव नोंथांमोननो जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों खुलुमबाय।